गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंसोरनि लागै मोननैसो गोनांथार रादाबफोर लाबोदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान दंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। मोनसे गोजोनथाव रादाब। BTRनि CEM प्रमद बर' बिथाङा बुंदों दि BTRआव थाबैनो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव साख्रिनि भेकेन्सि ओंखारसिगोन होननानै आरो बे भेकेन्सिया सानबासोनि उनावनो बिथाङा ओंखारगोन होननानै बुंदों। थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि आरो जायफोरानो नेनानै दङ साख्रिनि थाखाय बिथांमोना सानबानि उनावनो एप्लाइ खालामनो हासिगोन होननानै रादाब मोननाय जादों। आरो बेखौबो बुंबावदों दि थाबैनो BTRआव TET एग्जामबो खुंनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। आरो बिथाङा बेखौबो बुंबावदों BTRआव माब्लाबाबो असान्तिखौ लुबैया होननानै बिथाङा बुंदों आरो जायानो हिंसा खालामनो ओंखारो बिथांमोनखौ नागारथारनाय नङा होननानैबो बिथाङा बुंदों। एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट खोरोमदाव अवारी बिथाङा बुंदों दि 2024नि सिगां गेजेरावनो BTRनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनानै होनांगौ होननानै आसाम सरकार आरो इन्डिया सरकारखौ दाबि खालामदों। आरो बिथाङा बेखौबो बुंबावदों दि BTRआव दासान्दि ससियेल मिडियायाव हाथियार लानानै आफाद दानाय ओंखारबाय होननानै खोनागासिनो दङ। नाथाय बेबायदि हाथियार लानानै आन्दलन खालामनाया दा बे गैलिया होननानै बिथाङा बुंदों आरो बे जानो हानाय नङा होननानै। मानोना सिलाइ लानानै आन्दलन खालामनायाव बर'नि फिसाफोरा गासै 5,000सो मुंख्लं जानांदोंमोन होननानै बिथाङा बुंदों। आरो बेखौ बिथाङा बुंदों गोनां जायोब्ला आबसुआनो आरो गोदानै BTR एकर्डनि उनाव बड'लेण्ड सोमावसारनायखौ बिथाङा जागायफिनगोन होननानै बुंदों। आसामनि एडुकेसन मिनिस्टार रनज पेगु बिथाङा बुंदों दि 2023 मायथाइनिफ्राय 2 बोसोरनि थाखाय TET एग्जामआ थानाय नंलिया होननानै बिथाङा बुंदों। आरो बिथाङा बेखौबो बुंबावदों दि LP आरो ME स्कुल, हाइ स्कुल आरो हायार सेकेन्डारियाव TETआ कम्पालसरि नंलिया होननानै बिथाङा बुंदों। आरो TET एग्जामनि अनगायैबो हाइ स्कुल, हायार सेकेन्डारिफोराव टिचार खालामनो हागोन होननानै बिथाङा बुंदों। आरो जायफोरानो TET पास जानानै दङ बिथांमोना टिचार पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो चान्स मोनगोन होननानै बिथाङा बुंदों। फोरोंगिरिफोरनि ट्रेन्सफारनि थाखाय ट्रेन्सफार प्रसेसनि गेजेरजों एनुवेल एग्जामनि उननिफ्रायनो खालामनो हागोन होननानै बिथाङा बेखौबो बुंदों। आरो आसामाव गण उत्सबआ 18 जानुवारिनिफ्राय जागायजेनगोन होननानै बिथाङा बेखौबो बुंदों। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों दि गुवाहाटी सिटियाव थाबैनो 2000 CCTV इनस्टल खालामनाय जासिगोन होननानै बिथाङा बुंदों आरो बिथांखौ बेखौ थाबैनो खालामगोन होननानै बुंदों। आरो बिथाङा बेखौबो बुंबावदों दि आसामाव FIRखौ अनलाइनबो एप्लाइ खालामनो हासिगोन होननानै बिथाङा बुंदों आरो बेयो देग्लाय बोसोरनि 10 मेनिफ्राय जागायजेनगोन होनना बिथाङा बुंदों। मैया काश्मीरनि कपवारा डिस्ट्रिक्ट मासिल ओनसोलाव 3 इन्डियान आर्मिफोरा जिउ खोमानाङो। बिसोर 3फोरनि गेजेराव सासे जुनियर कमिसन अफिसारमोन आरो सानैया आर्मी मेनमोन। बिथांमोना गारिजों थांबाय थानाय समावनो गारिनिफ्राय हा गोथौआव गोग्लैनानै जिउ गोमानाङो होननानै रादाब होनाय जादों। जम्मु एन्ड काश्मीरनि श्रीनगराव सासे उदखारिखौ एरेस्ट खालामो आरो बिथांनि मुङा फारहान फारुजमोन। बिथाङा लश्कर-ए-ताइबा मुंनि आफादनिमोन। बिथांनिफ्राय 9,95,000 रांफोरबो मोननो हायो आरो बिथांनिफ्राय 450 ग्राम हेर'इन ड्राग्सबो मोननो हायो। रासिया आरो इउक्रेननि दावहाखौ नुनानै मानसिफोरा थार्ड वर्ल्ड वार जानो हागौ होननानै बुंदों, नाथाय इउक्रेननि प्रेसिडेन्ट जेलेन्स्की बिथाङा बुंदों थार्ड वर्ल्ड वारआ जाया होननानै।
बिथाङा बुंदों फार्स्ट वर्ल्ड वारआव गासै 20 मिलियन सुबुंफोरा जिउ गोमानांदोंमोन आरो सेकेन्ड वर्ल्ड वारआव 60 मिलियन सुबुंफोरा जिउ गोमानांदोंमोन होननानै। आरो जेलेन्स्की बिथाङा बेखौ बुंबावदों इउक्रेन आरो रासियानि वारआ जोबाखै आरो बे वारआव इउक्रेनानो देरहागोन होननानै प्रेसिडेन्ट जेलेन्स्कीया बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनब्लायबा अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्टबो होदो आरो भिडिअ गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।